लोगोफोर फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबावलायबाय नै लोगोफोर आंहा दा खारदै बानायनो नागिरदों आरो नै जोङो दा बारियाव थांनो नागिरदों खारदै बानायनो थालिर बिफां दानहैनो नागिरदों आरो लोगोफोरनि आं दा बारियाव थांसै थालिर बिफां दाननो नागिरदों लोगोफोर थालिर आथियानि नैबेयाव लाबोनोसै नायनांदो लोगोफोर जोङो माबायदि दानो ओमफ्राय माबोरै बानायनानै खारदै जायो थालिर बिफांखौ थुदो लोगोफोर बिदिब्ला जों दा थाबायगासिनो हासबेन्डजों आंजों खारदै बानायनो थाखाय बारि गेजेराव थालिर बिफां दाननो थाबायगासिनो आरो जों थालिर बिफांखौ दानफायखांबाय दा थुख्रा थुख्रा खालामबाय आरो थालिर मुराखौबो दानख'बाय नै हासबेन्डआ बिदियाबो गोब्राब जाथारोनो खस्थ' सोनानै लांसै नामा हासबेन्डआ दानगासिनो खोमसिसि नुदों केमेरायाव लोगोफोर बिफां सिंखाय बारि गेजेरखाय खोमसिसि नुबाय एसे नै जोंहा दा लाबोनानै थालिर फस्लाखौ बिदि हाफ्लेबाय आरो नै हासबेन्डआ हाफ्लेबाय थाबाय नै ओमफ्राय हाफ्लेखांनायखौ नैबाव ओमफ्राय फिसा फिसा हाबाय आरो थाब राननायनि एसे गिदिरमोन फांसेनो खारदै बानायनोसै नै बे सिगाङाव बानायनाय लोगोफोर नै खानस्रि बायदि फिसा फिसा जाजोब्बाय नै रानबाय बेहा साननै फोरानबानो जासिगोन थालिर आथियानि खारै बानायनोसै लोगोफोर जा गोबाब जायो लोगोफोर आङो दा दुगैखांबाय आरो थालिर बिफां लाबोखांनानै आङो दा साहा फुदुंनोसै जोङो साहा लोंसै नै हासबेन्डआ थालिर बिफां गोदागासिनो बिदिनो जोबथ'वाखै आंहा दुगैग्रोबाय गथ' गोनांखाय आं दा साहा फुदुंनानै लोंसै आरो साहा बानायनोसै बेहा गोदागाबाय थाथोंसै बेनो साहा फुदुंना होनोसै आङो नै गाइखेराव दै होखाबाय आंहा फुदुंसै एबा लोगोफोर ओमफ्राय आङो साया जाबाय लोगोफोर लोंनोसै आङो नै अबे जायगायाव साहा लोंनो जानला सिङावसो लोंबाय नै दै गान्दों नालाय इयावनो लोंबाय थालिर दाननायखौ एबार खारदै सावसिगोन लोगोफोर नै रानबाय नै आंहा दा थालिर बिफाङा राननायखाय सावबाय लोगोफोर बियो दसे उनाव खामखांबा हाथ'फ्ला जासिगोन नालाय बेखौनो खारदै बानायनानै सरनानै ओंख्रियाव होसिगोन आरो अनला ओंख्रि सबाय ओंख्रि नारजि ओंख्रिजों जानो थाखाय लोगोफोर नै सावनानै आंहा आथिया थालिरनि बिफांखौ दा खारदै सावनाया हाथ'फ्ला जाजोब्बाय लोगोफोर नै गामलासे मोनबाय आथिया थालिर बिफांनि खारदै बानायनाय लोगोफोर आंहा दिनैहाय थालिर मैखुन आरो दिंखिया फ्राय एवनो नागिरदों आरो बे थालिर मैखुना दहाय खारदै बानायनो दाननायनिमोन आरो बेखौनो दा संनो नागिरबाय आंहा लोगोफोर दालिबो रुबाय आङो दालि जल संसै लोगोफोर दालि जलबो एसे बानायबाय नै दालियाबो मोनबाय आंना लोगोफोर दिंखियाजों थालिर मैखुन संबाय आंहा बेसेबांबा बुरजानि एसेल' जाबाय रेबनानै
ओंख्रियाबो मोनबाय, दालि जहलाबो मोनबाय।